बयनिसिमबो रंजालि बैसागुनि मुङाव आंनि गोसो गोरबोनि अननाय गाहाम हामलायथिखौ साफ्रोम नायगिरि नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदों। दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआ जाबाय दिनै आं मोनसे दुखुनि खौरांसो लानानै फैदों लोगोफोर। खौराङा जाबाय दिनै हरखाब एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि मेगनाव दुखुनि मोदै गदों। थांनाय 13 खालाराव दिपेन बर'नि आंगो बिफाया अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। बिथांनि आंगो जोनोमगिरि बिफानि बेबायदि गावनि आंगो फिसाफोरखौ नागारना थांनायाव दिपेन बर' सारनि मेगनाव सुख'हायै दुखुनि मोदै गनायखौ जों नुनो मोन्दों। बे दुखुनि हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो दिपेन बर' सारनि बे बिफाखौ जोबथा बिदाय होनायजों लोगोसे बिबार माला बावो। बे दुखुनि समाव बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मा गोनांथार बाथ्रा बुंलांखो फैजों नायलांदोनि। नाथाय बेनि सिगांनो आंबो बे भिडिअनि गेजेरजों सारनि बेबायदि दुखुनि समाव दुखु फोरमायबाय। लोगोसे समनि लिंनायाव दिपेन बर' सारनि बिफाया सिगांग्रो थांनांबाय। साफ्रोम सुबुङानो सानसे जों समनि लिंनायाव थांनांगोन। आसा खालामो सारनि बिफाया सोरगोआव गोजोनै थानो मोनथों। भिडिअखौ नायलांदोनि प्रमद बर' सारा बे दुखुनि समाव मा मा बाथ्रा बुंलांखो जों फै बे भिडिअनि गेजेरजों जों नायलांदोनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आंगोनि बिफाया मैया मोनायाव रुंसारि जादों गुवाहाटियाव। दा बिथांखौ बिदाय होनाय समाव जों बयबो बिथांनो बिबार बावनो थाखाय मान होनो थाखाय बाहागो लादों। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबान लानाय समाव जेब्ला दिपेन बर' बिथाङा इउनिभारसिटियाव फरायदोंमोन बै समनिफ्रायनो आं गेजेर गेजेर फैयोमोन, बिथांखौ लोगो मोनोमोन। सासे जोबोद गोथार गोसोनि सुबुंमोन आरो अराय सम बिथाङा थुलुंगाखौनो होयोमोन आरो मोजां खामानि मावजानो हास्थायोमोन। दा बे हिसाबै दिनै बिथांनि फिसाज्लाया सासे बर' माहारिनि गिदिरथार बिबान लानो हादों। बिथांनि जि सोरगोआरि
जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थायो। बेनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जों बिनिखायनो दिनै बयबो बेयाव बाहागो लाफैदों। बे न'खरनिफ्रायनो सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा दिनै जोनोम होनो हादों। दा बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बाथ्रा। दिनै दुखुनि समाव आङो बयनिबो जानानै बिथांनिसिम आंनि आर'ज गाबनाय